हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय लोगोफोर भिडिअ लाबोयैयाबो जि गोबाव जाखायो आरोना आङो भिडिअखौनो होनो हाथाराखै दामानि माइ गायबाय थादों नालाय जोंहा बिनिखायनो माने रानि लानोबो रावबो गैया जादोंना हारसिंनो रानिजों थागासिनो दं आरो आङो बेनिफ्राय भिडिअखौनो होनाय जाया न'आव थानानै रानिजों थाफाबाय थानाय जायो बेनिफ्राय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोनोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर अमा बेदर ओंख्रि संनायखौनो एसे भिडिअ होनोसै होननानै सानबाय अमा बेदर आरो आलु ओंख्रि संना जानोसै आरोना थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांबाय थानोसै नै अमा बेदरखौहाय आङो रुहरग्रोनानै लानोसै आरोना दैयाव रुहरनोसै नै रानि नै अमा बेदर रुनायाबो जाबाय आरोना लोगोफोर नै बोखांनोसै आं दानिया बेनिफ्राय नै दानिया संनोसै आरोना लोगोफोर अमा बेदरखौ रुखांनानै बेयाव खांनानै लाबाय आङो थोरसियाव नै सुनानै लाबाय बेनिफ्राय नै आलुखौबो सुनानै लाखाबाय आरो ओमफ्राय सारायखौबो जानबाय आङो नै बेनिफ्राय नै पियास एरिफोरखौ हानानै लाखाजोब्बाय आरो आं रेडिनो ओमफ्राय दानिया संनोसै लोगोफोर नै दानिया पियासखौ होनोसै आरोना पियासखौ सेरहरनोसै थावा गोबाय नै बेनिफ्राय आङो मस्ला आरो सामब्राम गुफुरखौ इयावनो सेरहरजोबखानोसै आरोना थावावनो बानलुबो एसे देफाखादोंमोन आङो सामब्राम गुफुरजोंनो ज' हरखाजोब्बाय नै दानिया अमा बेदरखौ हरनोसैलाय आरोना आङो संख्रि होनोसै हालदैखौबो होनोसै नै बेनिफ्राय नै आलुखौबो हरनोसै आरोना आलुखौबो होनानै एवखानोसै एसे खोबहाबना दोननोसै नै दसे दानिया दै होनोसै दानिया एसे आङो माने एसे दै थेब थेब होनानै जानोसै आरो भाजा गोरान एवा माने ओंख्रि बेलेग संला आङो बेखौनो एसे बिदै होनानै जानोसै आरो जोङो सानैल'सो नालाय ओंख्रिखौबो बारा बुरजा नाङा रानिजों साथाम जायो आरो रानियाथ' आरो मा बेसे जानो दानिया नायनोसै लोगोफोर नै ओंख्रि संनाया आंनिया माबायदि जाखो मोननाय टाइम जाबाय आरोना दानिया मोनबाय आंनि ओंख्रि संनाया लोगोफोर नै दानिया अमा बेदरखौ जानायना नायनोसै लोगोफोर मोनबाय नालाय माबायदि जादों ने रानिया जानो नागिरबावबायसो गोथाव जादों मामि टेस्टि गोथाव जादों देलाय माबायदि गोथाव खालामलाय गोथावखौ माबोरै खालामोमोनलाय ओमफ्राय मासेथिंबो आखाइ मासेथिंबो गोथाव खिथालाय गोथाव जादों नामा रानिया अखा हाबाय थानायखाय सुइटार गानलायदों नै माबा एसे थान्दा जादों अखा हाबाय थानायखाय बेनिखायनो सुइटार गानहोदों रानिखौ गोथाव मामि ना गोथाव जादों Toto, ini jangan denda. Andong ini nanya. Getau kamu lah deh. Getau kamu bau dah. Ada kamu lah ini.
दिनैनि आंनि ओंख्रि संनाय भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर बेखिनियावनो आङो दोनथ'नोसै भिडिअखौ इनिफ्राय नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर इनिफ्राय आंनि चेनेलाव बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर गासैबो नोंथांमोनखौ आं साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामहरनाय थाबाय बाय बाय लोगोफोर बिदिब्ला